Hello everyone, गोजोन बेलासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय। फैलायदो बयबो दसे इलेक्शननि रिजाल्टफोरखौनो एसे रायज्लायलायदोनि। हेलो एवरीवन, फैलायदो गोजोन बेलासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। देग्लायनि 2025 BTC इलेक्शननि रिजाल्टनि सायाव फंनैसो रायज्लायलायनो फैलायदो। तो बे समाव नोंथांमोननो मोनसे आपडेट होनो सानदों। तो 4 राउंड से नं पर्बतजरा बियाबाव इउपिपिएलआ दासान्दै 6,404 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 8,408 मोननो हाबाय। बिजेपिआ 6,489 मोननो हाबाय। कंग्रेसआ 1,484 मोननो हाबाय। लिड बायदियै जोंहा दासान्दै पर्बतजरायाव बिपिएफआ 8,408 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। बिदिब्ला फैदो नेक्स्ट आपडेटआव 5 राउंड 5 नं कुसुगाव बियाबाव जोंहा इउपिपिएलआ दासान्दै 17,448 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 20,785 मोननो हाबाय। कंग्रेसआ बिजेपिआ 12,489 मोननो हाबाय। दा लिड हिसाबै जोंहा 5 राउंडआव 5 नं कुसुगाव बियाबाव इउपिपिएलआ बिपिएफआ 20,785 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। नेक्स्ट अपडेट दा बे समाव नोंथांमोननो 4 राउंडनि 40 नं चिरां दुवार बियाबाव दासान्दै इउपिपिएलआ 12,032 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 10,609 भट मोननो हाबाय। लिड हिसाबै दासान्दै 4 राउंडआव 40 नं चिरां दुवार बियाबाव जोंहा इउपिपिएलआ 12,032 भट लाना बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। बेनि उनाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों। दा 4 राउंड 10 नं बावखुंग्रि बियाबाव बिपिएफआ दासान्दै 9,249 भट मोननो हाबाय। इउपिपिएलआ 4,813 मोननो हाबाय।
लिड हिसाबै जोंहा दासान्दि 4 राउन्डआव 10 नं बावखुंग्रि बियाबाव BPFआ 9249 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। नेक्स्ट अपडेट नोंथांमोननो बे समाव आरोबाव 14 नं चिरां दुवार बियाबनि ब्रैथि राउन्डनि आपडेटखौ होबावनो सानदों। इउपिपिएलआ दासान्दि 12,013 भट मोननो हाबाय। BPFआ 10,609 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा दासान्दि 4 राउन्डआव 14 नं चिरां दुवार बियाबाव इउपिपिएलआ 12,032 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दासान्दि दंथ'यो। बेनि उनाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों ब्रैथि राउन्डनि 28 नं गयबारि बियाबाव इउपिपिएलआ दासान्दि 17,638 भट मोननो हाबाय। BPFआ 14,311 भट मोननो हाबाय। लिड हिसाबै दासान्दि जोंहा ब्रैथि राउन्डआव 28 नं गयबारि बियाबाव इउपिपिएलआ 17,638 भट लानानै जौसिन मासियाव दंथ'यो। बेनि उनाव नोंथांमोननो बे समाव नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों 5 राउन्डनि 6 नं कुसुगाव बियाबाव दासान्दि BPFआ 20,785 भट मोननो हाबाय। इउपिपिएलआ 17,441 भट मोननो हाबाय। BJPआ 12,489 मोननो हाबाय। लेन्ड हिसाबै जोंहा दा 5थि राउन्डआव 6 नं कुसुगाव बियाबाव BPFआ 20,785 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। रायजो राजाफोर फैलायदो दसे इलेक्शननि रिजाल्टनि सोमोन्दै एसे आपडेट नायलायदिनि। जेब्लानो आपडेटआ फैगोन अब्लानो नोंथांमोननो थाबनो होनो नाजागोन आं। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। जेब्लानो आपडेटआ फैगोन अब्लानो होगोन। बे समाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों 4 राउन्ड 14 नं चिरां दुवार बियाबाव दासान्दि इउपिपिएलआ 12,032 भट मोननो हाबाय। BPFआ 10,609 भट मोननो हाबाय। लेन्ड हिसाबै जोंहा दासान्दि 4 राउन्डआव 14 नं चिरां दुवार बियाबाव इउपिपिएलआ 12,032 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। बेनि उनाव नोंथांमोना नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों 4 राउन्ड 1 नं पर्बत जरा बियाबाव इउपिपिएलआ दासान्दि 6,404 भट मोननो हाबाय। BPFआ 8,408 भट मोननो हाबाय। BJPआ 6,489 मोननो हाबाय। कंग्रेसआ 1,484 मोननो हाबाय। दा लेन्ड हिसाबै जोंहा 4 राउन्डआव 1 नं पर्बत जरा बियाबाव BPFआ दासान्दि 8,408 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। दा बे समाव नोंथांमोननो आरोबाव नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों 5 नं सबायझार बियाबाव BPFआ दासान्दि 4,445 भट मोननो हाबाय। इउपिपिएलआ 3,993 मोननो हाबाय। BJPआ 3,201 भट मोननो हाबाय। लेन्ड हिसाबै दासान्दि जोंहा 5 नं सबायझार बियाबाव
BPF आ दासान्दै 4445 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। बे समाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों 5 राउन्ड 37 नं धोनस्री बियाबाव जोंहा दासान्दै BPF आ 3639 भट मोननो हाबाय। UPPL आ 2385 मोननो हाबाय। लेन्ड हिसाबै जोंहा दासान्दै BPF आ 5 राउन्डआव 37 नं धोनस्री बियाबाव BPF आ 3639 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। The next update नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों 18 नं मानास सेरफाङाव 18 नं मानास सेरफां बियाबाव जोंहा UPPL आ दासान्दै 7581 भट मोननो हाबाय। BJP आ 10212 मोननो हाबाय। BPF आ 5970 मोननो हाबाय। लेन्ड हिसाबै जोंहा दासान्दै 18 नं मानास सेरफाङाव BJP आ 10212 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। The next update 5 नं सराइबिल बियाबाव दङ जा BPF आ दासान्दै सरि नेक्स्ट आपडेट दासान्दै दं जोंहा 5 नं सराइबिल बियाबाव BPF आ 4445 भट मोननो हाबाय। UPPL आ 3993 मोननो हाबाय। BJP आ 3209 मोननो हाबाय। लेन्ड हिसाबै दासान्दै जोंहा 5 नं सराइबिल बियाबाव BPF आ 4545 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दं। The next update नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों The 4 राउन्ड 14 नं जामदुवार बियाबाव जोंहा दासान्दै BPF आ 5485 भट मोननो हाबाय। UPPL आ 5060 मोननो हाबाय। BJP आ 3789 मोननो हाबाय। दा लेन्ड बाय हिसाबै जोंहा 4 राउन्डआव 14 नं जामदुवार बियाबाव BPF आ 5485 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। दा बेनि उनाव नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों नोंथांमोननो 5 राउन्ड 10 नं देबरगाव बियाबाव जोंहा UPPL आ दासान्दै 12729 भट मोननो हाबाय। दा BPF आ 11856 मोननो हाबाय। लेन्ड हिसाबै जोंहा दासान्दै 5 राउन्डआव 10 नं देबरगाव बियाबाव UPPL आ 12729 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। दा नेक्स्ट आपडेटआव नोंथांमोननो बे समाव गोदान आपडेट होबावनो सानदों 14 नं चिरां दुवार बियाबाव 4 राउन्ड
UPPLA दासान्दै 12,032 भट मोननो हाबाय। BPFआ 10,609 भट मोननो हाबाय। BJPआ 14,023 मोननो हाबाय। लेन्ड हिसाबै जोंहा दासान्दै 14 नं चिरां दुवार बियाबाव UPPLA 12,032 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। The next update नोंथांमोननो मोनसे आपडेट होबावनो सानदों। The 4 राउन्ड 14 नं जमदुवार बियाबाव दासान्दै BPFआ 5,485 भट लानानै भट मोननो हाबाय। UPPLA 5,060 भट मोननो हाबाय। BJPआ 3,787 मोननो हाबाय। लेन्ड हिसाबै दासान्दै 4 नं जमदुवार बियाबाव BPFआ 5,485 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। दा बे समाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों। 18 नं मानास सेरफां 19 नं थुरिबारि बियाबाव नैथि राउन्ड UPPLA दासान्दै 3,064 भट मोननो हाबाय। BJPआ 5,845 भट मोननो हाबाय। BPFआ 4,649 भट मोननो हाबाय। लेन्ड हिसाबै जोंहा दासान्दै 19 नं थुरिबारि बियाबाव BJPआ 5,845 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। दा बे समाव नोंथांमोननो फिन आरोबाव आपडेट होबावनो सानदों। The 4 राउन्ड दतमा बियाबाव थानाय BPFआ दासान्दै मोननो हादों 5,652 आरो UPPLA मोननो हादों 6,214। BJPआ मोननो हादों 5,683। लेन्ड हिसाबै जोंहा दासान्दै दतमा बियाबाव 6,214 भट लानानै UPPLA दासान्दै जौसिन मासियाव आवग्रिनो हादों।